बे न'आनो आरोखि बिराद गिदिर गिदिर बिल्डिं दंलै बाब्रे दिनैसो फार्स्ट टाइम मोनफैदों आं बेयाव बिराद गिदिर गिदिर बिल्डिं बैथिंबो बे हस्पिटालनो मावनो बेन हस्पिटाल दा आं नै आनन्द बिहार स्टेसनाव मोनफैबाय दा ओमफ्राय नैबे माबायाव गाखोसिगोन आरो मेट्र' स्टेसनाव गाखोसिगोन आं दा डाइरेक्ट बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सहैनाय सेक्सन 12 थांसिगोन आरोखि आं नैबे मेट्र' स्टेसननिफ्राय नैबे जाहैबाय आनन्द बिहार स्टेसन आं भिउनिफ्राय खोन्थाहरबाय गासिमोन नैबे जाबाय आनन्द बिहार बिनि खाथियावनो दङ मेट्र' स्टेसन नोंथांमोनहा नायलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय नैबे जाहैबाय मेट्र' नोंथांमोनहाबो नुबाय जानांगौ नैबे मेट्र' स्टेसन बेनो जाबाय मेट्र' आं दायो नैबे आनन्द बिहार स्टेसननिफ्राय रेलवे स्टेसननिफ्राय डाइरेक्ट बड'लेण्ड हाउससिम थांनो नागिरबाय आं दा नैबे मेट्र'आव गाखोबाय आरोखि दा थाङै थाङै एसे गोजान जायो बारा दामबो नङा माबानिफ्राय आनन्द बिहार स्टेसननिफ्राय माबा लायो 60 लायो आरोखि सेक्सन 12 दारका स्टेसनबो दङ बेनिफ्राय नेक्स्ट बिदिनो सेक्सन 12 आरोखि दारकानिनो मोनसे 1-2 बिदि थायो 21सिम दं आरोखि बेयो सेक्सन 12आव आं ओंखारहैगोन बेनिफ्राय खाथिथारसै आरोखि एकदम डाइरेक्टथार जेबो ओंखारला ओंखारलि गैया गेजेराव ओंखारनानै माबा खालामनांगौ सोलायनांगौ जायो बेलेग मेट्र'खौनो आरोखि दा नै मेट्र' गाखोगासिनो दं दिल्लीयाव मानसि गैया स्टेसन माबायाव ट्रेनाव खम आरोखि मानसिफ्रा बहुत खम गाखोदों आरोखि मोजांथार गाखोनो बे मेट्र'आ गासिबो गोजौजों गोजा बे दिल्लीयावनो दङ आरोखि माखासे आरो हा सिंजों खारो हा सिंजों थांनाय ट्रेनबो दङ नैबे आं दा गाखोनाया गासिबो गोजौजों गोजा नोंथांमोनहाथ' मिथिखासिगौ माने माबायाव मेट्र'आव गाखोनानै एसे माबाफोरखौ भिउसफोरखौबो मोजां नुयो आरो एसे मोजां नाङो आरोखि थेंक इउ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय बड'लेण्ड भवन कचबिहार फैयै फैयै आङो नै मोनफैमारबाय बड'लेण्ड हाउसखौ नोंथांमोनहा नायलांदो माबायदि नुयो बेनो जाहैबाय रिसेपसन हाउस बेयाव रिसेपसन खालामो आरोखि आं रिसेपसन हाउसाव हाबबाय ओरैबायदि दंफां बारिनि बेनो जाहैबाय बड'लेण्ड हाउसनि बिजों माबा मोनसे दंबावोलै नै पार्क दं आरोखि आंनि रुमा जाहैबाय 204 बे 204आवनो आं दा नै
रुमखौ मोनबाय आरोखि आंनि रुमा नै मोनजेनबाय आंहा नै फिथाइ मोनजाजेनबाय सफारि फिथाइ मोनजाबाय आंहा न'निफ्राय लाबोफादों उदालगुरिनिफ्राय ओमफ्राय नैबेजों हेलौ हेलौबो होनो हायो नै हेलौ गोदोनि माबाया दाबो दंबावोसो मालाय हेलौआ बिदिजों खथ्थ' फैसा खामायदोंमोन गोदो गोदाय बे आंनि रुम बेजों एसिबो दङ जाहैबाय नै एसिया नङाबाथ' थानो हायाना गुदुं बिराद गरम बोथोरा दिनै बेरायनाय जानाय नंला गाबोनसो एसे बेरायहैनोसै मेंबायबो हरनै गाहाम थाबायना लामायाव बेबायदिनो नै बड'लेण्ड हाउस ओमफ्राय दा गाइसमोन बड'लेण्ड भवन दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव आङो दानिसो हाबफैबाय बे न'आनो आरोखि बिराद गिदिर गिदिर बिल्डिं दंलै बाब्रे दिनैसो फार्स्ट टाइम मोनफैदों आं बेयाव बिराद गिदिर गिदिर बिल्डिं बैथिंबो बे हस्पिटालनि आङो वेंकटेश्वर हस्पिटाल दंना ओइ नै वेंकटेश्वर हस्पिटाल खाथियावनो थार बेयो दे बिदिनो माबा माबि खोन्थालांबाय थागोन आं गाइसमोन बिदिनो रायलांबाय था बे साननैसो दङ आङो दिल्लीयावनो नै एर'प्लेन माबायाबो खाथियावनो थार आरो बेयावनो एर'प्लेन बाग्राया नै एर'प्लेनखौ नुदोंना गाइसमोन खाथियावनो आरोखि ঠিক আছে